बानलु बाथोन दुन्दिया जेब्ला अखा रे रे हायो दैज्लां सम माने बे माब्लाबाबो फैनाय नंला आरो बिसिनायावनो जिरायनानै मोनसे खामफ्लाय बेखौनो नोंथांमोननि थाखायबो दां गैला मैगं खासै लोगोफोर मैगं फान्थाव आयौ गोराथार लोगोफोर दायो फान्थाव लाइ बायदिसिनाखौ खाखांबाय ओमफ्राय दायो लाव फिथाइ हानसैलाय माने लाव फिथाइ खानसै आरो बिफाङाव लाव फिथाइ दं लावखौ अमा बेदरजों जागोन ओमफ्राय दायो एसेनो बानलु गोमोनबो सिफ्लेनानै जानो दिनै न'नि बानलुखौ होननानै खानानै लाग्रोसै नोंथांमोननोबो दिन्थिनि आं बानलुखौ गोसोमखौ जानो ना माखौ जानोथाय बानलुआ बबेया गोसासिनथाय ओइलाय गोरा गोरा दंथारो बै सिफ्लेनानै जागासेल' खागोनहाय गैथाराखै बेसे गिदिर जाबाय सिफ्लेनानै जानो बेखौ लोगोफोर नै लोगोफोर लावा जोंना नाहरदो आयौ मोरै हाबनानै लायगोन नैबावसो गाखोनांगोन हनै लाव फिथाइया जा दुलुर साइसनिखा खानसै आयौ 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 माबा सिखायाबो आसलसो माथो मोनबाय नै लोगोफोर आयदै आयौ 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 नै लोगोफोर लाव फिथाइजों अमाजों जानोसै लाव फिथाइया जा साइसना थेख्लाख्लानो लाव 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 लोगोफोर नै मैगंखौ खाखांबाय नै लाइ स्कार्ट लाफाबो दङ ओमफ्राय टमेट' हनै फान्थावबो दङ नै फान्थाव टमेट' बे हाबा लागोआ बिजोब्बायनो बिस्रा हाबायाव माने मावग्रा दांग्रा आरो एसे दंबावोना मानसिफ्रा बिस्रा लांजोबसैनो थान्दा एवनानै जाहैसै नामा ओंखायनो बिसिनाव फानहरजोबनो नागिरबाय टमेट'आबो नै बेहायबो दङ ओमफ्राय बेखौ जोंहा अमाजों जानोसै अमा बेदरजों जानोसै लोगोफोर नै दायो हासै अमा गोरान बिस्रा होफैनाय आयंमोनहा अमा सिथारदोंमोन नामा बिस्रा ओमफ्राय एसेनो बिबु बिज्ला होफैदों आरो नै बेजोंनो लावजों जानोसै दे हादो लावजों ना खर'जों जानो लुगैदों आंबो सैस दोनसै नामा हो ओइ गिदिरसिनखौ दोनसै लावजों ना खर'जों जानो लुगैदों आंबो दाउ फेन्दा मैगं नै लोगोफोर दाउ फेन्दा मैगंबो एवनाय दिनै
जा मोजां गोदौबाय नै लोगोफोर आयौ माथो गोदोनो नागिरो लाव ओंख्रिया दैनो दावराव बेहा दाउदैया नै ओमफ्राय जायगाखौ मोजां बानायदों नै मोनबाय नै लोगोफोर जा मोजां जाबाय ओंख्रिया ओमफ्राय मोजाङै सिनायासै खुन्दैया ओमफ्रायो लोगोफोर दायो आङो ओंख्रिया मोनबाय आंना लावजों अमा बेदरजों संनाया ओमफ्रायो दाउ फेन्दाजों आलुजों ओंख्रियाबो मोनबाय आरो दायो ओंखाम जानोसै आङो बिराद गोथाव जादों लाव ओंख्रिया ओमफ्राय अरदाबाव संबाथाय आखाइया माराम जायो लेथ्रा जाजोबो ना ओंखायनो बायो थेवबाबो गोथाव मोनो आरो ना अरदाबनि संनायखौ लोगोफोर ओमफ्रायो मैया सासे सानै आगैया होनदों आं माने बेबायदि लोगोनि माने लास्ट थांनाय समाव जेनेबा एसे गाबनायखौ माने गाज्रि होनाखै सासे आगैया होनदों होमबालाय नोंबो हाबा जानो लुगैबाय होननानै बुंदों ओमफ्राय सोरबाया माने आंनि दुखुखौ बुजिदों आरोखि ओमफ्राय मोजां कमेन्ट्सफोर हरफादों ओमफ्राय बिसोरनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय माने बोरैबा मोनो आरोना एफा उन्दैनिफ्रायनो जोनोम जाजेननायनिफ्राय जेब्लानाखि बुजिदों होमबानिफ्रायनो माने लोगो मोनबोनाय ज' उन्दैनिफ्रायनो गेलेबोनाय जेखि खामानि जाया मानो ज' ओंखारलायनाय आरो ओमफ्राय दिनैबो सानबाय आं बिनि हाबानि जायगायाव जुदि दस्रा हाबा जानायमोनबा दा दिनै जोङो ज' थानानै मोजां गाज्रि खोथाफोरखौ दिनै आरोबाव रायलायसिगौमोन जोङो ज' जिरायनानै फैगौमोन बियो जोंनाव आंथ' बारा थांनाय जाया खामानिया जोंहा न'आव रावबो गैया नालाय खिन्थु लोगोआ फैबाय थायोमोन आरो जोंनाव जेब्ला अखा रे हायो दैज्लां सम लामाया थांजायै फैजायै जाबाबो साथा लानानैबाबो आंखौ नागिरफैयोमोन बियो अनोमोन मारै दं मा खालामदों माथो नुथाराखै अबेयाव थाङा आरो गाव फैयाबाबो फन लानानै खबर लानानै बिराद माने सोंहरबाय थायोमोन आरो आंखौ जेरावखि थाङा मानो अबेबा बायदि बुस्थुआ गाज्रिबा बेखौबो बादा होयोमोन बिदि खालामनाङा बे गाज्रि जादों होननानै सोरबाफोर माबाफोर जेनेबा बेरेखाफोर बुङोबाबो आंखौ बुजायोमोन खिथायोमोन बिदि होनदों नंगौना नङा माने बेबायदि मोजां एकदमबारे गोसोजों माने बिसास दंमोन आरोखि ना बिराद मोजां बन्डिंमोन जोंना ओमफ्राय जेब्ला दाख्लै हाबा जानाय टाइमावथ' आं जेबो मोनाखैमोन खिन्थु मैया जे थांथारबाय बेखौ साननानै आं बिराद दुखु मोनदों लोगोफोर माने बे माब्लाबाबो फैनाय नंला आरोखि ना एबार फैगोन फैनाया थेवबाबो जाबायदि सिगाङाव जोंना रिलेसनमोन दा बेबायदि जानाय नंला खालि खोथाजोंल' जासिगोन मालाबाबो सिगाङाव लोगो हमनानै मोनसे बिसिनायावनो जिरायनानै मोनसे खामफ्लायावनो जिरायनानै जेरखम रायलायोमोन जाबायदि फिलिंस फैयोमोन बिदि फिला दा थाबाबो आलदा जासिगोन आरो बेफोरखौ साननानै आं बिराद दुखु मोनदों लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबायदिनो मोजां लोगोफोर दङबा सम थानायावनो मोजाङै टाइमखौ स्पेन्ड खालाम लोगोजों अनलायलाय दा जोंबो अनलायलायनायनि गेजेरजोंबाबो नै जोंहा दा गोजान जानायनि टाइम फैबाय लोगोआ दा गोजान जालांबाय हाबा जाहैबाय संसार जाहैबाय आं बेखौनो लुगैयो लोगोनिसिम बिनि हाबा जानाय संसारा बिनि मेरिड लाइफआ जेब्लायबो हेपि जायो बियो जेब्लायबो बिसोरो मोजां रायजो मोनजायो खुसि थानो हायो आं बेखौनो आसा खालामगोन जुदि नोंथांमोनावबो सोरबा बेबायदि स्पेसियेल लोगो दङबा नोंसोरबो मोजाङै अनलायलाय बेबायदिनो मोजाङै खोथा बाथ्रा शेयार खालामलाय आं बेखौनो नोंथांमोननि थाखायबो लुगैगोन ओमफ्रायो दायो लोगोफोर आं ओंखाम जानोसै दसे थानानै ओंख्रिया बिराद गुदुं आं बांद्राय देहाबो सुख गैया बेखायनो जालासो सानबायमोन आं थेवबाबो ओंख्रिखौ संबाय जेखन नोंथांमोनजों दहायनिफ्राय भिडिअ खालामबाय जेखन जानोसै होननानै दा जानोसै आं दायो लोगोफोर नै ओंख्रिया मोननै लाथारबाय आङो बेवहायबो माने ओंख्रिया खुरैया एसेल' माबाना फिसासो ओंखायनो मोननैयावबो लाबाय ओंख्रिखौ ओमफ्रायो ओंखाम बानलु बाथोन सिफ्लेनोसै दाउ फेन्दा एवनाय बानलु बाथोन माने सामब्राम गुफुर माने गगा रुंनायनि जानो लुगैदों आङो ओंखायनो बानलु बाथोन जानोसै दिनै न'नि बानलु फिथाइ जा बोरैबा माने गोसोखौनो बेङा मोनदों आरो आंबो
दिनै थेवबाबो जानोसै ओंखामखौबो उखैयोना आं ओंखाम जाया गारा थानो हाया नै ओंख्रियाबो गोथाव बानलु बाथोन दुन्दिया होआसै आं दुन्दिया गावरा जाबायना दाबायदिना बारा नाङा दुन्दिया नांला आंनो बेनोबा खदथ' गोथाव जाबाय नै बानलु बाथोना लोगोफोर जानोसै दे लोगोफोर माने बेदरा एसे माबाना हारा हुरा दङ ओमफ्राय आइया होनबाय जारौ बेदरा मा माखौ जायो हायनानै लाखादो मोजां मोजांखौ हारारिखौ आं दोनदो होननानै बुंबाय बिमाफोरनि अननाया आलदा जामारो लोगोफोर देनां बहा मोनजानोना बेबायदि गावनि गोसो बायदि बहा जानो गासिबो सानजोबनांगौ जानानै फैयो संसारखौनो दायो जानोसै लोगोफोर आं भिडिअखौ नाय मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्रायो मोजां कमेन्ट्सफोर हरदे जा गोथाव जादों दाउ पेन्दा अमा मेजेम जा गोथाव जोंना माइरङा रुनाय ना ओंखायनो बिदि कालारा बरिया गोथाव
알았어. 싹 끓여 잡으려고 그래.